हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबावलायबाय सनाफोर दिनैहाय भिडिअनि गेजेरजों मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांनोसैलाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ दिनैबो जोबजासे नायलांगोन होननानै हनै अमायाबो नायफ्लायबाय फुदो लोगोफोर बिदिबा भिडिअनि गेजेरजों मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांनोसै फुदो लोगोफोर बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै आइ ज' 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 इनि अमाया गनानै फैदों ज' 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 लोगोफोर अमायाबो गनानै फैलायबायहाय खानांगौ जालायबाय बिगोमाजों खारबो देरबाय थाथारो लोगोफोर आङो मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांनोसै नै दा अमा खाहैग्रोनोसै आङो लोगोफोर नै आंना दिनैनि ओंख्रिया नै कफि बान्दा कफि फ्राय ओमफ्राय नै दालि जहल ओमफ्रायो दाउ बेदर फ्राय एवगोन आरो लकेल दाउ न'नि नै इसोरखौ हानानै सुनानै दोनजोबखाबाय आङो दाउ बेदरखौ गोदागासिनो नै दा संबा दिन्थिसिगोन आं नोंथांमोन नायलांबाय थादो लोगोफोर नै संनो नै रेडि खालामजोब्बाय आङो नायलांबाय थादो नोंथांमोन आंनि भिडिअ'थ' सानफ्रामबो संनाय खावनायानोसै लोगोफोर गथ' गोनां मानसियालाय बहा थांनानै मा दिन्थिनो आङो नै नोंथांमोननो संनाय खावनायखौनो सानफ्रामबो दिन्थियो आरो नै कफि फ्राय दालि जहल संसै ओमफ्राय न'नि दाउ मासे फुथारगासिनो दङ बेखौबो एवगोन गोदागासिनो आरो दाउखौ गोदाखाङाखै आं दा एवबा दिन्थिनोसै नायलांबाय थादो लोगोफोर आंनि चेनेलाव दिनैसो सोरबाफोर गोदान नायसनबा अननानै साबस्क्राइब खालामना होलांदो नै आङो दा दालिखौ रुनानै लाग्रोनोसै ओइ मा खालामदों नोंलाय नै बेहा गय जानोसो सुनै फुनगासिनो बेहा गय जानो नागिरगासिनो आरो हारसिं गेलेबाय नालाय बिब'मोनबो गैया दा खालामदों दे मा जानो नाङा लोगोफोर आङो दालिखौ रुनानै गारबोबाय नै दा साहा लोंनोसो नागिरलायबाय आंहा गाइखेर साहा ओंखाम संहोलां साहा लोंहोलां साहा लोंखांनानै नै दाउ ओमफ्राय कफिखौ एवनोसै ओइ नानि गयखौ जानो नाङा माबा गयखौनो मोनथिनो हाया गय जानो नागिरो लोगोफोर नै दानिया कफि फ्राय एवनोसै कफि फ्राय मोनखांनायनि उनावसो दाउखौ एवनोसै लोगोफोर दै एसे होबाय आं लोगोफोरनि आंना दालियाबो थाव सेरखांबाय आरो नै मोननोसैयानो थाव सेरखांबाय आं दालिखौबो ओमफ्राय नै ओरैजाय कफि बान्दा कफि नै रेबजोब्बाय दय सारायसेया नै बे दालि मोनबाथाय दाउ एवनोसै मोनसिगोनानो लोगोफोर मोनबाय लोगोफोर दालिया दाउ संसै दालिनि जायगायाव लोगोफोर नै आङो दा दाउखौ संबाय नै दाना दाउ एवबाय आरो दाउ लकेल
मस्ला मस्लि मोजां एवथुमखानोसै मस्ला मस्लि होनानै ओरैजाय कफि मोनथ'वाखै लोगोफोर नै दानि आंना दाउ फ्राया मोनबाय लकेल चिकेन न'नि मोनबाय सनाफोर दालि जहलाबो मोनबाय दाउआबो मोनबाय सनाफोर कफियाबो मोनबाय आं कफियाव हालदैखौनो एसेल' होदों आरो ओमफ्राय केमेरायाव फुरलाला नुबाय फुरलाद्राय नङा आरो मोनजोब्बाय लोगोफोर गासिबो सनाफोरनि दाउआबो मोनबाय कफियाबो मोनबाय गासिबो मोनजोब्बाय लोगोफोर नै आंहा बारियाव मैगं खानो फैदों नै लाफा मैगं खानोसै बेखौ दिनैसो खाजेनगोन बै खाबाय थाग्राया नङा बै खाबाय थाग्राया बैयावसो आरो दिनै खाजेननो नागिरदों आङो नै खानोसै दे लोगोफोर नायलांबाय थादो नै बेसराबो देरबाय बेसर होफादों इयाव खादासो खाखांबाय लाफाखौ खादासो खाबाय आरो नै थोबाय लाफा खागोदान दिनैसो खाजेनदों फुरानाखौथ' खाबाय थाबाय दाख्लैनिफ्रायनो नै बेखौ दिनैसो खादों आरो लोगोफोर खाखांबाय